बेबादि मानो जायो? जायनि मेगनाव जों मोदै नुनो हाया मानो बेनो जोंनि मोदैनि जाहोन जायो। जायनि गोसोखौ देरहानो थाखाय जों गासै मुलुगखौनो बावगारलाङो बिनो मानो जोंनि गोसोखौ सिफायलाङो। सान हर गासै समावनो गासैबो हाङावनो जायखौ जों सानबाय थायो, जायखौ जों आबोर खालामो, बिनि थाखाय जों मानो माब्लाबाबो गोनांथि जाया। जायनि सुखुनि थाखाय जों थांना थानो आरो थैनोबो थियारि जायो, जायनि मिनिनायनि थाखाय, जायनि खेबसे मिनिस्लुनि थाखाय जों गावखौ गासैथिंबो सोलायनानै लायो, मानो बिनो जोंनि सुखुखौ सेनानै लाङो, मानो बिनो जोंनि मोखांनि मिनिनायखौ सेनानै लाङो। जों जायजों जिउनि गासै सिमांखौनो नुयो, मानो बिनो जोंनि सिमांखौ बायफ्लेहोयो। जायखौ जों गावनि गोरलै गोसोआव बजबना लायो, मानो बिनो जोंनि गोसोखौ बायफ्लेहोयो। जायनि दुखुखौ नुनानै जों गावनि दुखुखौनो बावगारलाङो, मानो बिनो जोंनि दुखुखौ बुजिना मोना। मिथिगौना, मोजां मोननाया माब्लाबाबो दुखु होआ। जेब्ला नों मोजां मोननायनि बदलाव मोजां मोननायखौ मोनफिना अब्ला दुखु जायो। जेराव मोजां मोननाय बेयाव दुखुआ बहा? जेराव सोरां बेयाव खोमसिया बोरै जानो? जेब्ला सासे मानसिया नोंनि मोजां मोननायखौ बुजिया अब्ला बेयो नङा दि मुलुगाव मोजां मोननाय गैया। माबोरै बिमा बिफाया गावनि गथ'खौ बिना स्वार्थै मोजां मोनो, माबोरै सासे बिमाया गावनि गथ'नि गाज्रिखौ रुजुनना लायो, मा बेयो मोजां मोननाय नङा नामा? जिउनि समायना आरो मुलुगनि समायनासिन महरानो जादों मोजां मोननाय। नोंखौ मोजां मोननाया दुखु होआखै, नोंखौ थगायनायासो दुखु होदों, नोंखौ सोरनिबा नंखाय समायासो दुखु होदों, नोंखौ सोरनिबा नेवसिनायासो दुखु होदों। मानसिफोरा बुङो, दानि मुलुगाव रावबो मोजां मोननायनि लायक नंला, नाथाय बेयो गोरोन्थि। मोजां मोननाया जोबोर आब्रा जायो, जोबोर सिदा जायो, जायखौ अरायबो आबोर खालामनांगौ जायो। जेब्ला नों नोंनि जिउआव थार मोजां मोननायखौ मोनगोन, बै समाव नों मुलुगनि गासैखौबो समायना मोनग्रा जागोन। नों नोंनि जिउखौ मोजां मोनग्रा जागोन, नों गावखौनो मोजां मोनग्रा जागोन। अब्ला नों नोंनि गासैबो दुखुजोंनो जुजिलांनो हागोन। जेब्ला मोजां मोननाया नोंजों लोगोसे थाफायो अब्ला नों मुलुगनि गासै दुखु दाहाखौनो नेहात मोनग्रा जायो। मोजां मोननायाथ' इसोरनि मोनसे महरसो, आरजआ मोजां मोननायनि मोनसे महरसो, गोसो होनाय बेबोथ' मोजां मोननायनि मोनसे महरसो। बिमानि अननाय बेबोथ' मोजां मोननायनि मोनसे महरसो। मा बिफानि मोजां मोननाया मोजां मोननाय नङा नामा? मा लोगोफोरनि मोजां मोननाया मोजां मोननाय नङा नामा? मा बिदा बिनानावनि मोजां मोननाया मोजां मोननाय नङा नामा? नोंखौ मोजां मोननाया दुखु होआखै, नोंखौ दुखु होदों सासे गाज्रि लोगोरियासो। फोथायनाय लाखि, जाय समाव नों नोंनि जिउनि थार मोजां मोननायखौ मोनगोन ना, बै समाव नों गावनो बुंगोन दि मुलुगाव मोजां मोननायनिख्रुइ देरसिन जेबो गैया। Love is a God.